माबोरै दङ रायजोफोर गासिबो मोजाङैनो दङ जानांगौ गिबियावनो दिनैनि बे हुंगा 53थि श्री श्री गणेश फोरबो मेलायाव नुजाथिनो हानाय नबदिहिरा गामिनि रायजो राजा नोंथांमोन लोगोसे दाब दाब गामिनिफ्रायबो फैनाय रायजो राजा नोंथांमोन आंनि बैसोनि देरसिन मादै आदै आबै आबौ आयं बिथांमोननिसिमबो आरो आंनि बैसोनि उन्दै फंबाय बिनानाव आब' आदा गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय माबोरै मोनदों आंखौ दिनै नोंथांमोना मोगथां महराव नुनानै माबायदि मोनदों एसे खोन्थालाय आंबो गोजोननाय मोनगोन ना एसेबां गोजाननिफ्राय फैदों आंबो मोजां मोनदों ना आंनि सावथुनखौ नोंथांमोना नायनो नायाथाय नायोना जोबोद जोबोद गोजोननाय जासिहरनाय थाबाय नोंथांमोननिसिम दा जियानो जा जायखिजाया एसे मोसानोसै गोसो गुदुं जानायनि गोजांनानैबो दङ रायजो राजा बिथांमोना अन्थाव बाथावनो जिरायनानै दङ ना बिदिब्ला नोंथांमोनाबो रंजाफादो आंबो मा बुंबाय थाबावनो दा बारा बुंनो रोंलायलाङा बिदिब्ला मोसानोसै ना मोसादोनसै दे बिदिब्ला हेलौ नोंथांमोना गोदै देंखोखौ खोनाबाय नङा होनब्ला एक्ट्रिस जायखौ नोंथांमोना नुबाय थायो नङा होनब्ला जायखौ नोंथांमोननि सिगाङावनो मेगन सिगाङावनो जों दिनै लाबोदों दा मोसानायनि खोथा बुंदों नोंथांमोना गोसो खुसियै दुंबुरै जनानै नायनो हासिगोन दा मोसाफैनो थाखाय खावलायदों हेफाजाब होग्रा बिथांमोननिसिम गुरै खावलायनाय तारफोरखौ जाहाथे गास'बाया इन्टारेस्टजोंनो बेखौनो आं गुरै खावलायखाबाय
सानथ्र'हायै महिमा